खन्थाइनि मुं आस'खान्दा। खन्थाइखौ लिरदों बिथां रनजिता ब्रह्मआ। दानिया फैदो बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। बिखायावथ' दङमोन आंहाबो नोंखौ अन्नाय, नाथाय नों आंनि अन्नाय होनायखौनो बुजिनो हायासै। गोबां सिमां सुजुदोंमोन नोंखौ लानानै आं, सनानि संसार जालांनो होनना, नाथाय नों आंनि सिमां मिजिंफोरखौ थेर बेथेर बालानि न'सा बायदि सिफायलांजोब्बाय। ओइ सना, सानसे नोंनोथ' बुंदोंमोन ना, आंनि अनगा गुबुन रावखौबो नाङा, फाग्ला जागोन नों नेवसिलांब्ला होनना। बोरो माथो फाग्ला जादिया, माथो गुबुनजोंनो गोजोनैनो दं। आंखौसो नों बुंबाय थायोमोन नेवसिगोन गारगोन होनना, नाथाय नोंसो दिनै आंखौ गुबुननि अन्नायाव नागारलांबाय। दा नोंनो फोरोंलांबाय गुबुनखौबो फोथायनो गोब्राब, मोजां मोनलायनायनिफ्रायनो जानगार जानो। गोजोन्थों। खन्थाइया एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनदों, आरो जुदि मोजां मोनाखैब्ला डिसलाइकबो होनो हागोन। आं रावखौबो जबरदस्ति खालामा। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम, बा आंनि भिडिअसखौ नायथार।